40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा पातिमुनो कितिङै आमसे गोनाङैनो हायहल्ले उफायजा जंबारिनि दुखु बुथुमनाय मुङाव कावनागै दंमानि जराव गुलि नाङै सागो दुखु मानखा US प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प पातिमुङो जब्रबनायनि लगिते खरकसानि लामा आथिखालनि कक्टमाव सायमानखा जा 40,000 USनि पेनसिलभानिया भारतलार ग्रामाव दुखु बुथुमनाय मुनि बादो पातिमु पातिखा
jarawo guli nangwi sago dukhu mankha US President Donald Trump apati mungo joprokmani logiti khoroksani langma adika hini kokno sai mankha ja sali 7